साखौ गोसो थोदोंमोन नाथाय बे गोसो थोनाय सिख्लाया माबायदि बाहायदोंमोन बेखौ लानानै बे बैसागो मेथाइखौ गोदो गोदाय खनग्रामोन आङो दा मेथाइखौ आं जागायनोसै आइया बोरायदोंमोन आफाया बुरैदोंमोन बे समाव आंहाबो बैसोआ हाबा जानायनि बैसोआ सफैदोंमोन नाथाय बे नाथाय होननाय बाथ्रायावनो गासैबो हाबजोबनानै दोङो मानि थाखाय आङो जुलि लानो हायाखैमोन बे मेथाइनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदों माबादि समावलाय हाबा लाबावगोन आंलाय माबोला हिनजाव मोनबावगोन आइया बुरैबाय आफाया बोरायबाय हिनजावसो नांगौ जाबाय नैयाइफोर हिनजावसो नांगौ जाबाय माबादि समावलाय हाबा लाबावगोन आंलाय माबोला हिनजाव मोनबावगोन आइया बुरैबाय आफाया बोरायबाय हिनजावसो नांगौ जाबाय नैयाइफोर हिनजावसो लासै लासै गलांनो हमदोंमोन खानाय गैया होनना लांहाथा होननानै आंखौलाय नेवसिगारबाय ओइयाइफोर आंखौलाय नेवसिगारबाय बैसोआ नेनानै फालियावहायफोर बैसागो बोथोरा सफैलायबाय गामिनि सिख्लाखौ नांला होनना द्राबनो गारबाय बे मेथाइनि गेजेरजोंनो दिनै लेस्रा गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जिबायदि गोसो गुदुं जानानै बैसागो फोरबोखौ खुंनो लादों बेजों लोब्बा लाखिनानै दा देंखो मोनाबिलि साजायदों बे देंखो मोनाबिलिनि बे जौसांखौ माने बेखेवबाय होननानै आङो फोसावनाय जाबाय गोजोन्थों रायजो राजाफोर